र' नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायग्रोनि आङो औ नायदो गोबां दिननि उनावहाय नै सोमखोर जाफिनबाय गोथां गोथां नुनो मोनफिनबाय दिनै नै दंफां बिलाइफोरावहाय नैबे लाफा सायखं बिलाइ दाख्लैबावैहाय एकदम बिबार माबा बिलाइ हगारस्राजोबदोंमोन ओमफ्राय दा खिलिफिनबाय बिबाराबो जोबोद समायना जादों सिदोब सिदोब जाबाय हाद्रि बालाया सुस्रांजाफिनजोब्बाय दिनै बोथोराबो नै थिग बेबायदिनो मोनसे सोलायनायनि महर लानानै फैदों बा सोलायनो गोनां बा गोनांथि जानानै फैदों नैबेबायदि अखा बोथोरावहाय साहाखौहाय सोर लोंनो लुगैया नङा होमबा स' साहा कापसे लोंखांनायनि उनावहाय नोंथांमोनजों माखासे खोथा आपडेट सावरायनो गोनां दङ जोंहा रंगुल बर' आदायाहाय मोनसे जोबोद दावराव बाहेरावहाय स' मा बुंदों जोंहा रंगुल बर' आदाया बिथाङा बुंदों जे मानगोनां खाम्फा बरगयारि र' नोंथांमोननो आङो ससे क्लिप्सखौ दिन्थिनि बेनि उनावहाय माखासे आपडेट्सखौहाय सावरायनो थांगासिनो दं खाम्फा बरगयारि बिथाङा लाजिनाय दंब्ला गावनि नमिनेशनखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ खाम्फा बरगयारिया सासे फेलर लिडार जों मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखआव बिथाङा गावनि जि नमिनेशनखौ बे थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लाना मा बुंदों बिथाङा खाम्फा बरगयारि बिथाङा जुदि एसे लाजिनाय दङब्ला उइथड्र खालामनानै लानांगौनो माने नमिनेशनखौहाय होनाङा जाहैदों माने मा फोरमायनो नागिरदों बिथाङा दिनै बिथाङा UPPL नि स्पक्सपार्सन बा लाइमोन हान्जानि स्पक्सपार्सन हिसाबै बिथाङा बे खोथाखौ बुंबाय नाथाय दिनै सोर रायजो राजाया लुबैदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा थारैनो नमिनेशनखौ होनाङा बा बिथांजों सापर्टआनो गैला बा बिथांखौहाय दिनै बिजाथि महरै रावबो लुबैयाखै होननानै दिनै बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौहाय रायजो राजानि जानानै रायजो राजा लुबैनाय बायदि खोथाखौ फोरमायदों नाथाय दिनै आन्दोआव मा दङ दिनै आन्दोआव जोङो नुदों मा बिथांमोना दिनै नमिनेशनखौनो उइथड्र खालामनो खोन्थालायनाय पर्यायसिम सौफैबाय जेब्ला बिथांमोना दिनैनि समावहाय प्रेक्टिकेलि माने बिसायख'थिखौनो माने फेस टु फेस जानो थाखाय दिनै माने गिनाय मोनदों जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिसायख'थि जायैनि सिगांनो केन्डिडेटखौनो माने उइथड्र खालामनांगौ नमिनेशनखौनो होनाङा ओरैबायदि जाहैदों माने उइदाउट कन्टेस्ट जाहाथे जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा एनडिए जे बिथाङा बुंबाय थायो एनडिएखौ लानानै जोबोद माने गावनि पार्टिनि फारसे फोथायनायानो गैला दिनै एलायन्सआव थानायखायसो दिनै एनडिएनि सापर्ट मोननानै बा बिजेपिनि गुबुन जिएसपि बायदि दोलो जायखौ बिथाङा दिनैनि समावहाय बुंदों जे थांनाय 10 बोसोरावहाय जोङो क'क्राझारनि नायलु जालु एमपि सिटखौ खोमानो गोनां जादों दिनै बिथांमोना जाय पार्टिनिफ्रायहाय बिजाथि महरै 10 बोसोरखौ सासन खालामबोदोंमोन जिएसपि दोलोनि मुरब्बी सासे हिरा सरनिया बिथाङा सोरनि जाहोनाव दिनै 10 बोसोरखौ देरहानानै दिनै बिथां एमपि मासिखौ हल्ड खालामनानै दोननाय बेखौथ' दिनै जोङो बारम्बार खनले बुंबाय थानो गोनां गैया दिनै बयबो मिथिगौ आन्दलन जांख्रिथायनि मुङावहाय दिनै बिसायख'थियाव बारसोमबाय बै समाव दिनै रायजो राजाफ्रा गुलाय गुजाय जानो गोनां जानाय नङामोन जेब्ला जोंनि गेजेरावहाय सासेल' जुदि जोङो केन्डिडेट होनायमोनब्ला जोङो नैबे एमपिखौहाय खोमानो गोनां हयथ' जानाय नङामोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै बे खोथाखौहाय बुजिनो गोबाङानो गोबाव सम लाबाय नाथाय बै समाव जेब्ला उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा PCDR मुङै केन्डिडेट हिसाबै BPFनि एगेन्स्टै एमपि बिसायख'थियावहाय बारसोमनाय बै समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि हिसाबै दङमोन नाथाय जों मिन्थिगौ जे बिथाङानो पार्टिनि हेड माने डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बिथाङा इनभल्भ जानानैहाय सोरखौ केन्डिडेट होनांगौ सोरखौ होनाङा बिथाङानो डिसिजनखौ लाजोबखायोमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दे बिथाङा केन्डिडेट महरै गसंबाय आलादा रायजोनि खोथा दङ होननानै खावसेया 50-50 जानानैहाय खावसेया ओरै होबाय खावसेया ओरै होबाय बेनि सेन्टिमेन्टखौ लानानै जाथिनि सार्थखौ लानानै बयबो होबाय नाथाय बोखावनाया सोरनि मुङाव जाखो दिनै सोर बोखावनायखौ लाबोखो सोर खावनै खालामखो मानि जाहोनाव जेननो गोनां जाखो दिनै बिथाङा माखासे दाङाबाजि जानाय खोथाफोरखौहाय रायखांबाय थादों दिनै बेफोर खोथाखौ रायखाङालाबासिनो गोरोन्थिया थारैनो सोरनि मारमोन बेखौ बिजिरनानै सरासनस्रा जुदि बयनोबो रायजो राजाफोरनो गोरलैयै बुजायनानै होनायमोनब्ला बिथाङा माबा मोनसे खहा जागौमोन नामा दिनै बिथाङा मोनसे समावहाय RK लाइभ TV चेनेल
इउटुब चेनेल खुलिनानैहाय गोबां लिडारफोरजों मोगा मोगि जालायनानै सोंथि खालामदोंमोन दिनै बिटिआर मुङै दिनै जोंनि जिथु आलादा रायजो मोननो गोनां नैबेफोरनि बागै बिथाङा डिबेट खालामदोंमोन सोंथि खालामदोंमोन जोबोद मोजां नांदोंमोन बिथाङा दिनै मोनसे माहारियारि बनसु बायदि आफादजों लोब्बा लाखिनानै बिथाङा स्पक्स पार्सन हिसाबै बै आफादनि जानानै खामानि मावदोंमोन निउट्रेल हिसाबै बिथाङा मोनसे समाजखौ सिबिलांनायनि दायथ' लादोंमोन हरखाबै गारनानै पलिटिकेल हान्जायाव जइन जानानै दिनै सोंखारिलायनायखौ दिनै बिथाङा लाबो दिनै जों बुङोब्ला वान साइडेड जायो नाथाय बिथांमोन बायदि दैदेनगिरिया जेब्ला खोथाखौ बुङो वान साइडेड जानानै दिनै हारिनि सासे दैदेनगिरि मोनसे समावहाय एकर्ड खालामबोनाय पिस एकर्ड खालामबोनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनै बिथाङा लाजिनो गोनां नमिनेशनखौ उइथड्र खालामनो गोनां बिदि खोथाखौ बुंदों दिनै रायजो राजाफोरासो बेखौ बिजिरगोन जे बिथाङा दिनैनि समावहाय इलेक्शनखौ गेलेनांगौना नाङा देरहागोन ना देरहाया बे उननि बाथ्रा नाथाय दिनै जोङो मिन्थिगौ दिनै सरकार थासेयावबो जेखौ जों बुङो इनकामबेन्सि थासेयावबो मानि थाखाय हानजा हानजा दिनै लाइमोनफोरनिफ्राय लानानै गोबां इन्टेलेक्चुवेल्सफोर रायजो राजाफोर मानो जइन जाहैदों अपोजिशन पार्टियाव जेरावनाखि बिथांमोना सरकारानो गैया स' नैबे जोबोद गोथौयै साननो गोनां बाथ्रा दिनै इनकामबेन्सि जाय रुलिंआव दङ गभर्नमेन्टआव दङ सासनाव दङ बिथांमोनजों बेबायदि जइनिं जानाया साभाबिक खिन्थु अपोजिशनाव जेरावनाखि नोंथाङा बेवहाय जइन जाबाबो खुनु माने बिनि रल लानो गोनां बै अपोजिशन पार्टिया हानाय नङा नाथाय एज अ अपोजिशन बिथांमोना सरकारनि मावनाय माविखौहाय आसि थुनानै दिन्थिनानै जामारदोंना जामाराखै नैबेखौहाय फोथायनानै रायजो राजाफोर दिनै मेगन गेंदों नुदों खोमा खोनादों जायनि जाहोनाव दिनै गोबां ग्लोब ग्लोब रायजो राजाफोरा जइन जाहैदों आरो लुगैफिनदों जे फिन खनसे बिटिसिआवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा फैगोन नामा बा फैनांगौनि आसायाव दिनै बिथांमोना बयबो ग्लोब ग्लोब जइन जाहैदों आरो दोलोखौहाय स्ट्रं खालामनो नाजागासिनो दङ नाथाय नैबे बेलायाव बिथांमोना नमिनेशनखौ उइथड्र खालामनांगौ होननायनि अनगा बिथांमोनाव खुनु लामा नुहुराखै आं जिहेतु थांनाय भिडिअसफोराव बुंदोंमोन सेन्ट्रेलनि एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि जानानै बिजेपिनि सालायनायजों बिथांमोना दिनै बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों दिनै UPPL हान्जाया दैदेनजागासिनो दं नैबेखौथ' स्पस्ट बयबो मोनथिखागौ स' जेबो गोनो गोथो जानो गोनां खोथा गैया बेवहाय बिथांमोना बिसायख'थिखौहाय फेस टु फेस खालामनो माने साहस गैला जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै बायदिसिना खोथा मिडियानि गेजेरजों फोसावदिंगासिनो दङ आरो रायजो राजाफोरा निस्सय नैबेखौ लानानै बुजिनो गोनां गैला एख' आरो फैबाय थानाय समाव जोङो सोलायनायखौ नुमारसिगोन हाग्रामा महिलारि सानै सरकारा फैसिगोन होननानै जों बयबो आसा खालामनानै वान साइडेड होननाय बाथ्राया बेनो जे आं दिनै बबेबा मोनसे पार्टिनि एसे मोजांखौहाय खोन्थिनानै होदों बा मा मावबोदों बिथांमोना अपोजिशन हिसाबै अपोजिशननि रलखौ लाया लाया बुंबाय थादोंमोन आरो दिनै जोङो नुबाय गोबां BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा दिनै अपोजिशन हिसाबै जोबोद मोजां मोजां रल लादों जायनि जाहोनाव दिनै सरकारा एसेब्लाबो प्रेसार गोलैनायजों खामानिखौ मावनो गोनां बाध्य जानानै फैदों स' नैबे जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां होनांगोन जोंनि गेजेराव आरो जोङो आसा खालामो नै बेफोरबायदि पार्टि दोलोआहाय फिउचारावहाय जोंनि खुंथाय गोहोआव फैफिनथारनांगौ होननानै जोङो नैबेखौनो नेनानै दङ आरो लोगोसेनो रंगुल बर' बिथाङा बुंबावदों जे हानि लेन्ड एन्ड रेभिनिउनि बागै बिथाङा बुंदों थांनाय बावैसो समफोराव जों नुदोंमोन धोरोमारि सिबियारि न' गामि गंसे गंनै ओरैबायदि माने JCBजोंहाय बुफाय जालांजोबनाय बारि बागान नस्थ' खालामजाजोबनाय गामि गंसेनो होखारजाजोबनाय जाथाया नैबे थांनाय 3-4 बोसोरावनो जालांदों जों मिन्थिगौ जनक जोंसार नाबेसर हेमन्तमोन बायदिया एनायै आवथारजानो गोनां जादोंमोन जोबोद दुखुनांथाव जों मिन्थिगौ जे आरो जोङो बावनो नाङा जे जोङो BTC सुक्तिनि सिगां जोंनि बर' रायजो राजाफोरनि हालोदा माबायदि दिनै बयबो मिन्थिगौ बयनिबो रोदा रोदानि बे खोथाया सुजुबनानै दङ दिनै बिथा गायसनगिरि BTC जाखांनायनि उनाव बिनि सिगां जोंनि हालोदा माबायदिमोन बेनि उनाव जों माबायदि जोङो संसार जालांनो हादों बा जाबोगासिनो दङ नाथाय जोंनि माखासे भुल बुजाबुजिनि गेजेराव माखासे गोरोन्थिया जालांबाय नाथाय बे समनि गेजेरजों जोबलांनो हमदों नाथाय फिन खनसे आरो बिदिनो जोंनि जेंनाया जिहेतु गोबां दङ जोंनि निड्सफोरा जिहेतु फुलफिल जाजोबाखै जायनि जाहोनाव सम सम हारिनि गेजेरावहाय माखासे दावराव दावसि जादों जों बेखौ बयबो रोखा मोनथिगौ नाथाय दिनै पलिटिक्सनि मुङावहाय नै बेफोरबायदि सानैसो दैदेनगिरिफोराहाय खोथाखौ माने
फिस होननानै बेलाफारसेथिं बुङो आरो बेलाफारसेथिं बिथांमोना मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोनो नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो मा बुंलांबावदों बिथाङा नोंथांमोननो आङो भिडिअनि जोबथानायावहाय होगोन नोंथांमोना भिडिअल' आंजों जोबजासिम थाबानो जाबाय आंनि फारसे आंनि पइन्ट अफ भिउखौ आङो फोरमायहरबाय नोंथांमोना रंगुल बर' आदा बिथांनि बुंनायनि फारसे मा बुंनो गोनां दङ कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो जोबथानायाव बिथाङा मा बुंलांनाय बिथांनि बुंनाय बिबुंथिखौ आङो जोबजासिम होलांगोन आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे ट्युन बाय बाथ्रा बुंबाखौ आबुङै मिथिनानै लानाय फै जि जानो गोनां एमपि इलेक्सन बा बिसायख'थि बेयो जोबोरैनो ओंथि गोनां बे जानो गोनां बिसायख'थि बेयो जोंनि हारिनि थांनाय थैनायजों मोनसे सोमोन्दो गोनां बिसायख'थि मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव 10 बोसोर क'क्राझार एसटि जि रिजार्भेसन एमपि सिट दंमोन बेयो गुबुन हारिनि आखायाव दंमोन आरो बेनि गिबि आरो गाहाय दायनिगिरिया मानावले हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना सरकार थासेयावबो रायजो राजाखौ सामलायनो हायैयाव गुबुन हारिजों दाङाबाजि खालामनायनि थाखाय बर'नि जा मोनसे सेन्टिमेन्ट थ्र' जानानै 10 बोसोर हिरा सरनाया बिथांनि आखायाव थांदोंमोन That means बिथांमोना बै समाव रायजो राजाखौ मिसलिडिं खालामदोंमोन आरो बयखौबो बिथांमोना समानै लांनो हायाखै समानै लांनो हायैनि खारनफ्राबो बेनो बिथांमोना बै समाव डिक्टेटरशिप खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बेराफारसेथिं मा खालामदों बर' जातीयताबादखौ गाख्रुबनानै बिथांमोना नासयनानै गुबुन हारिफोरखौ माने गोजौ थिखांसिननायाव बांसिन स्पेस होनायनि थाखाय बर' हारिया बहाबा नङा बहाबा बै समाव गाब्रनो गोनां जादोंमोन नोंथांमोना नायनो हागोन जे खनथाम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांमोननि लिडारशिपनि समाव खनथाम हारियारि दाङाबाजि जादों आदिबासिजों जादों बांगालजों जादों दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां माने धन सम्पति आरो हारिनि माखासे सम्पदफोरा माने नस्थ' जालांदों दा बाथ्राया जाबाय बिथांमोना सरकार थासान्दियाव बै समाव बर' हारिखौ मानो रैखाथि होनो हायासै स्पेसियेलि खाम्फा बरगयारि बिथांनियाव आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा जाय समाव डिपुटि चिफमोन बिथांनि समावथ' खनथाम हारियारि दाङाबाजि जादोंमोन बिथांमोना बै समाव बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ थैनायखौ मार्डार खालामजानायखौ गावनि नोजोरजों गावनि मेगनजों नुदोंमोन बै समाव बिथांमोना भाइब्रेन्टलि जातीयताबादखौ सिगाङाव दोननाय खामानि मावगोन होनना समायखिरा लानानै खिन्थु मोनसेबो जातिनि खामानि मावासै दा दिनैनि तारिखाव कुइसना बेनो बिथाङा मा मोखांजों बिसायख'थियाव बाहागो लादों बर' रायजो राजा बिथांनि लिडारशिपखौ गोलाव सम नुबोदों दा बिनि थाखायनो बिथांखौ सेकेन्ड टाइम जोंहा स्कप होनायनि कुनु अपसन गैया मानोना बिथांमोननि समाव हारिनि थाखाय मोनबो बिथांमोना स्टेन्ड होबोआसै बै समाव कंग्रेसआ जाय समाव सरकार दङमोन जोंनि दैदेनगिरिफोरखौ AK-47 होनानै हमनानै लाना थांदोंमोन दा बै समावथ' बिथांमोना सरकाराव माने एलायन्स दंमोन कंग्रेसजों दा बाथ्राया बेनो खाम्फा बरगयारि बिथाङा मालाबा गावखौनो जातिनि हिर' बायदि माने इस्टाब्लिश खालामनो नागिरो गावखौनो जाहिर खालामनो नागिरो खिन्थु जोङो जुदि एक्सुवेलाव नायोब्ला बिथांमोना थारैनो जिर' जातीयताबादनि मुं लाफ्लानाय बिथांमोना गेजेर गेजेर दालाल खालामबोदों जायनि थाखाय हारिया गाहायनिख्रुइ गाहायसिनाव गोग्लैलांदों दा नोंथांमोना नायनो हागोन बर' रायजो राजा मिन्थिगौ थांनाय 17 बोसोराव गावनो लेन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट बेराफारसेथिं एजुकेसननि बिथाङा सासे इएममोन बिथाङा डिपुटि चिफमोन दा बिथाङा बै समाव गोबां खामानि मावनो हागौमोन हारिनि थाखाय हानि पट्टाफोरखौ जोंनि बर' रायजो राजानो होनो हागौमोन बिथाङा माखासे जा डिफरेस्टेसन जानाय माखासे स्मागलिं जानाय बेफोरखौ होबथानो हागौमोन नाथाय जों नुनो मोनबाय जे बिपिएफनि बाखा नेताफोरा बै समाव बागानफोरखौ गावनि नामाव खालामनानै लादों माखासे हाफोरखौ दखल खालामनानै लादों हिउज करापसन जादों बै समाव मोजां दंफां लाइफांफोरखौ दाननानै फानदों दंफां लाइफां फाननानै माखासेया माने धन सम्पति माने अजस्र धन सम्पति खामायदों बेबायदि सासे सुबुंखौ दिनै बर' रायजो राजाया जे पद गोनां फोथाया बिथांमोना सुख'हायै बर' हारिनि जे खहा खालामलांबाय बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजानो मिन्थिगौ आं खावलायनोसो नागिरदों मानोना खाम्फा बरगयारि बिथाङा एसेबाबो बिथांनो जुदि लाजिनाय दङब्ला दिनैनि तारिखाव बिथाङा गावनि जि नमिनेसन फैबाय थानाय समाव होगोन बिथाङा उइथड्र खालामनानै लानांगौ मानोना बिथांमोना गोलाव सम पावाराव थानानै हारिनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा सासे फेलार लिडार खाम्फा बरगयारि बिथाङा सासे फेलार लिडार बेखौ आंल'सो नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाया बुङो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि बारग' बुंथिगिरि बारग' लेङाइ आफादगिरि मानगोनां जयन्त बसुमतारीखौ बयबो बर' रायजो राजाया हारिनि थाखाय
हारिनि थाखाय भट होनो थाखाय रेडि जानानै दङ जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि माखासे इस्युसफोरनि सायाव खोथा बुंनो हायो बेनि थाखायनो 10 बोसोर जितु जों बन्चित जानो गोनां जाबाय मानगोनां खाम्फा बरगयारी हाग्रामा महिलारि बिथांमोननि मिसलिडिंनि थाखाय बेनि जा सुफुंथाय बे खहाफोरखौ जों सुफुंनो मोनसेल' चान्सआ दङ जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया जों बर' हिसाबै नैबे एमपि इलेक्सन देरहानाय थेंक इउ